आर्मी पुलिसनि साग्लोबनायाव जेरैबो खारनो लामा गैया। बेबायदि समाव आर्मी पुलिसनि आखायाव सारेन्डार जानो गोनां जादों, हमजानो गोनां जादों। बिसाराव जेननो गोनां जायोबा फासिनि गनायथि लानो गोनां जानो हागौ, थैजासिम जेलाव थानो गोनां जानो हागौ, साजाखौ गनायनानै लानो गोनां जानो हागौ। हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय फासिनि अर्डार होजानो गोनां जानो हागौ। जोंनि बर' हारिनि थाखाय जेलावनो थैजासिम थानो गोनां जानो हागौ। फैगौ बे सोलिबाय थानाय 18 अक्ट'खालि जोबथा बिसार। बे जोबथा बिसाराव जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हेफाजाब मदद होगोन होननानै, गेदेरमा रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन होननानै, गुबुन गुबुन बर'नि दल संगठनफ्रा हेफाजाब मदद होगोन होननानै आसा खालामो। प्रमद बर' सारखौ आसा खालामो नैबे सोलिबाय थानाय 18 अक्ट'खालि जायफोर 8 जननि हियारिं, बिथांमोननि जोबथा हियारिंआव हेफाजाब मदद होगोन होननानै आसा खालामो। प्रमद बर' सारा गावनि गोहो खुंथायनि माखासे थाखानाय सरकारनि आयेन बायदि जाहाथे बिटिआर सान्थि चुक्तिनि गेजेरजों नैबे सोलिबाय थानाय 18 अक्ट'नि फुंबिलि 10 रिंगानिफ्राय बिथांमोना जायफोर इनायनि आखायाव दं, बिथांमोननि ग्रुपखौ 10 जनिया 8 जनिया ग्रुप खालाय बेसेबांबा बोसोरनि गेजेरजों हियारिं खालाय उदां जायाखै। बिथांमोननि जोबथा हियारिंआ, बे 8 जनियानि हियारिंआ नैबे सोलिबाय थानाय 18 थारिखआव जागोन। प्रमद बर'आ गावनि गोसो गोरबोजों गावनि गोहो खुंथायखौ लानानै जाहाथे हेफाजाब मदद होगोन होननानै आसा खालामो। जाय बिथांमोननि मुङानो जाबाय गुफुर हालामनिफ्राय गजेन नार्जारी, बिफानि मुं उपेन नार्जारी, गामि सनारिजान, पस्ट अफिस गहपुर, थाना गहपुर, डिस्ट्रिक्ट सनितपुर। 2 नम्बर फहर नार्जारी, बिफानि मुङा बेंगा नार्जारी, गामि बालिदाङा, पस्ट अफिस थिनखुथि, थाना बिसनाथ सारियाली, डिस्ट्रिक्ट सनितपुर, आसाम। 3 नम्बर अनन्त सतगियारी, बिफानि नाम खुदिराम सतगियारी, गामि मैनागुरि, पस्ट अफिस बालिसां, थाना बिसनाथ सारियाली, डिस्ट्रिक्ट सनितपुर, आसाम। 4 नम्बर निथुल दैमारी, बिफानि मुं जगेश्वर दैमारी, गामि 2 नं हेरेम्बापुर, पस्ट अफिस बाथासिपुर, थाना दिखियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर, आसाम। 5 नम्बर जलेश्वर बसुमतारी, बिफानि मुं कमल बसुमतारी, 1 नं जियागुरि, पस्ट अफिस दिखियाजुलि, थाना दिखियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर, आसाम। 6 नम्बर दानेश्वर बसुमतारी, बिफानि मुं हेम बसुमतारी, गामि बेसरगाव, पस्ट अफिस कालिगाव, थाना बिजिनि, डिस्ट्रिक्ट चिरां। 7 नम्बर अजय बसुमतारी, बिफानि मुङा बलेन्द्र बसुमतारी, गामि दुलिगाव, पस्ट अफिस रानसादाम, थाना बासुगाव, डिस्ट्रिक्ट चिरां। 8 नम्बर दिलीप बसुमतारी, बिफानि मुङा शैलेन्द्र बसुमतारी, गामि थाइसौबारि, पस्ट अफिस फानबारि, थाना फानबारि, डिस्ट्रिक्ट चिरां। गिबियावनो मैयानि समाव दसे समबाबो आंनि गोसो गोरबोजों जाबाबो जायाबाबो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदै राव, जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव गोदै राव बुंनानै गोजोनग्लाय होनो थाखाय आंनि खुगायाव राव गैया। अब्लाबो जाय बिर जोहोलावफ्रा गावनि आंगो गामि नागारनानै, गावनि अनसुलि बिमा बिफा, गावनि न'खरनि गासैखौबो नागारनानै, गावनि अनसुलि बिसि, गावनि गथ' गथायखौ नागारनानै, गावनि हारिनि नासयजानाय सोबख'जानायखौ उदां खालामनो थाखाय
गुबुन गुबुन रायजोआव हाग्रा बंग्रा थानानै सोमावसारदोंमोन, नाथाय जेरैबो आर्मी पुलिसनि साग्लोबनायाव जेरैबो खारनो लामा गैया। बेबायदि समाव आर्मी पुलिसनि आखायाव सारेन्डार जानो गोनां जादों, हमजानो गोनां जादों। बेसेबांबा बोसोर जायफोर एनआईनि आखायाव दं, सोरबा 8 बोसोर 10 बोसोर, सोरबा 9 बोसोर, सोरबा 13 बोसोर 12 बोसोर जोबथेसालियाव बिसारनि गेजेरजों उदां जाबोनो हायाखै। जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिटिआर एकर्डजों उदां खालामनो हागोन होननानै आसा खालामदोंमोन, जाय गेदेरमा दैदेनगिरिफोरनि बुंनाय रावखौ गोरबो बिखायाव लानानै जोबथेसालियाव हांमा सुरै सुरै नेनानै दं, दिनैसिमबो नेनानै दं। माखासे गारबोनाय समाव आर्मी पुलिसनि दायनिगिरि जानानै, सरकारनि दायनिगिरि जानानै हारिनि सोमावसारनाय, जाथिनि सोमावसारनाय, गावनि हारिनि नासयजानाय सोबख'जानायखौ उदां खालामनो थाखाय मालाबा समाव मावथावै खामानिफोरखौ मावदोंबाबो मावाखैबाबो सरकारनि नोजोराव दायनिगिरि, आर्मी पुलिसनि नोजोराव दायनिगिरि गनायनानै लाबाय, दायखौ रुजुननानै लाबाय। नाथाय जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय, जोंनि ट्राइबेल हारिखौ नासयनाय सोबख'नायखौ सरकारा खोनासंबाय। बिटिआर एकर्डनि गेजेरजों दाय मावदों मावाखै सावरायलायनानै सान्थि सुक्ति जानायनि उनाव गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बिटिआर एकर्डजोंनो उदां जागोन। दिनैसिमबो जायफोर एनआईनि आखायाव दं, गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव बोसोर बोसोर गावनि बिमा बिफाखौ गोरबो बिखायाव गोसोखांनानै, गावनि अनसुलि बिसि गथ' गथाय गामिनि आंगो लोगोफोरखौ गोसोखांनानै हांमा सुरै सुरै नेनानै दं दिनैसिमबो। हांमा सुरै सुरै बिसारनि गेजेरजों उदां जायाखै। नाथाय बेसेबांबा बोसोरनि उनाव आरो जोबथा बिसारा फैलायलांबाय। बे जोबथा बिसारनि गेजेरजों बिसाराव जेननो गोनां जायोबा फासिनि गनायथि लानो गोनां जानो हागौ, थैजासिम जेलाव थानो गोनां जानो हागौ, साजाखौ गनायनानै लानो गोनां जानो हागौ। हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय फासिनि अर्डार होजानो गोनां जानो हागौ। जोंनि बर' हारिनि थाखाय जेलावनो थैजासिम थानो गोनां जानो हागौ। फैगौ बे सोलिबाय थानाय 18 अक्ट'खालि जोबथा बिसार। बे जोबथा बिसाराव जोंनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हेफाजाब मदद होगोन होननानै, गेदेरमा रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन होननानै, गुबुन गुबुन बर'नि दल संगठनफ्रा हेफाजाब मदद होगोन होननानै आसा खालामो। गुवाहाटी जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि जानानै आंनि चेनेलनि गेजेरजों आं खावलायो, फैगौ 18 अक्ट'नि फुंबिलि 10 बाजिनिफ्राय बिसारा जागायगोन। 18 अक्ट'नि फुंबिलि 10 बाजिनि बिसारा जागायगोन। जोबथा बिसार फारि फारि बिसारा जालांबाय थागोन। जायफोर एनआईनि आखायाव 50 जननि खाथियाव दं, बे 50 जननि गेजेरनिफ्राय मैयानि थांनाय समाव आं 10 जन बुंदोंमोन, नाथाय 10 जन नङा, 8 जन माने 8 जननि बिसारा जागोरगोन। फारि फारि जालांबाय थागोन। बिनि थाखायनो आं बिथांमोननि 8 जननि मुंखौ आं गिबियावनो फरायनानै आं होनो नागिरदों। जाय 8 जन जोबथा बिसार, एनआईनि जायफोर बिसारजों बिसार जाबोनानै उदां जाबोआखै, फारि फारि
50 जननि खाथियाव दं बिथांमोननि बिसारा जालांबाय थागोन नाथाय बिसार जायै जायै जोबथा बिसारा जानानै थांसिगोन नैबे सोलिबाय थानाय 18 अक्ट'नि फुंबिलि 10 रिंगानिफ्राय बिसारा सोलिगोन दा गिबियावनो गुफुर हालामनिफ्राय 8 जननि मुंखौ आं फोरमायनो सानदों बिथांमोना अबे जायगानि अबे डिस्ट्रिक्टनि गिबियावनो गुफुर हालामनिफ्राय गजेन नार्जारी बिफानि मुङा उपेन नार्जारी गामिया जाबाय सनारिजान पस्ट अफिस गहपुर थाना गहपुर डिस्ट्रिक्ट सनितपुर गुफुर हालामनि 2 नम्बराव जाहैबाय निथुल दैमारी आफाराव नायहाव बिफानि मुङा जाबाय जगेश्वर दैमारी गामिया जाहैबाय 2 नं हेरेम्बापुर पस्ट अफिस बाटासिपुर थाना दिखियाजुलि डिस्ट्रिक्ट सनितपुर 3 नम्बराव जाबाय दानिश्वर बसुमतारी